Mabaयदि मोनदों मोजां मोनदों ना नैबे फंबाय मोजां मोनदोंनो मोजां नांदों दाउखौ फुनानै ओमफ्राय बे मैना खिया थगायबाय आंखौ दाउला खासि जाहोनो होननानै दाउलासो जाहोबाय नै बेरहारा नै खिंगुर गोलाव लावसो जाहोबाय बिदिखि जायो सोरबा थगायो फाबनांगोन नोङो फाबनांगोन दाउला खासि जामोन थैना थागोन नायल' नों जाहोआखैथ' मा दाउ इयो बाबु बियो लकेल दाउ ओमफ्राय दाउलासो खासि नङा थगायबाय बियो दाउला खासिसो जागौमोन दाउला खासि जागौमोन जायाबो आं dia aku datang nanti kita ayo coba 나그 밑이 바이나 사람들이야 우다 사람만이 상도요 아마 누구도 겁나네 다 참나라도 혼내곤당 사람이 apa kau dah kena biar saya dosa pula dia mencari dosa pula dia mencari bos lama daun ni len jai khai din jagan na sia masih share lama dah sia Rilai, kosong nani? Ini kan kami. Aja hamba kosong. Dari kosong rasa dah. Kan dari human tayo, kan dari human. Oh. Sida kan. Ayo, bisa nih Rồi mana? cô theo sẽ là thân người hai đà. Làm hát rất là. Cháu đây ra vậy đầu này. Bài thao ăn đúng bài kia sườn chơi thế ăn nó spalis sao mà dòng thắn được nó spalis cơ ăn gì đây nó nè nó spalis kìa ăn piao hạt đây3 ลูกมันไปสูงเคยเพื่อขบายโย่ให้เนยเบดราบีเบาๆให้เบเบาๆเบย์โซพารีเบย์ชอบพารีบิโคโฮราจันเดินไปมิร์ชีพาวดาชิคเก้นมัชาลา
गरम मसाला, गरम जीरा पाउडर, बहुत ही स्वादिष्ट हो जाएंगे ये सब डाल के। 여기 있다는 아니면 많아 가있나? सारायाव होनोसै खोमा मबाइलखौबो। बेयो जाबाय जयेन अरदाब। नायनाय नाङाखै आरो नायनाय। वो ट्रेक्टरा डेन्जार Bilang genang okelan saya. संख्रै नायनो जोंहानि मैगं थिलियाव मैगं नायदो आरोना बेदर संनायखौ नायनो बाबाय नालाय एसे मैगंखौनो देखायबाय आङो। नायदो नै बिबारबो दङ। बिबार बिलाइ मैगं गासिबो दङ। जोबोद गोथाव जादों। जाबाय थानो लुबैदों। नै जोंना बेदरा मोनबायानो। रेडि। बेबो जानो जाथारबाय। नोंलाय नोङो? नों जानो जायाखै? जाबाय। नै बेदरा जोंना दंबावो दा हराव जागोन जोंखो दोखो जागोन हराव दा इसेल' संदो लोगोफोर नोंसोरबो जानो नामा जानोबा फैदो जोंदो आं लाजियोलै मोखांखौ भिडिअ खालामनो ओंखायनो आं इदि होथेनानै भिडिअ खालामदो नोंथांमोना आंनि मोखांखौ नुयोबा पिज्जा बिदिनो नामा बेखौ सानो आंनि मोखाङा खावसे गैखाया ओंखायनो आं इदि भिडिअ खालामदो नोंथांमोना थेवबाबो लाइक खालाम शेयार खालाम साबस्क्राइब खालाम आंनि चेनेलखौ बेदरा नै गुलापि गोथावथार जादों जानोबा दायो हराव लेंहरगोन दे दा हराव फैबानो जाबाय ओमफ्राय बिलाहि दावदैबो जाबावगोन आं नोंसोरबो जानो लुगैदों जानाङा दे नोंसोरो दे हामा दे जानो Sansa yang. Si Mbak ini nih jangan nonton filmnya.